गोदान भिडिअ लाबोदों दिनै अखा फैदों बे अखानिनो मोनसे बोथोरा माबायदि जादों बिनि भिउफोरखौ नायनो थाखाय एसे भिडिअ बानायनाय जाबाय नोंथांमोना अननानै नायलांगोन आसा खालामो स्किप खालामालासिनो होननानै आं आसा खालामबाय नै भिउफ्रा बिथिं जोमै अखा जोमै जानो नागिरदों अखा गोलैखांनायनि उनाव जोमै जायो हाजोआव गोलैनानै बे दसेनो उखुन्दै जायो आरो बेयो जोमै जालाङो थाबनो अखा हादों नै लामा हाइवे हादों जोबोद मोजां गुसुनो नै अखा हादों नै जोबोद समायना नुदों हाजोआव बिदिनो अखा फैबोला थानो गाहाम नाथाय गुसुदै गोजांदों गुसु गोजांदों नै भिउसफोरा बेबायदि हाजोआव बेबायदि नुयो अखा हाबाला एकदम गुमलाला जायो आरो बोथोरा थाबनो जोमै जाखिनो नागिरो थाबनो जोमै जानो नागिरो नै बेयाव थायो आरो बेयाव न' गैयिफोर बिसोरा माबा जाबाय आरो दावराव जानानै न' बांफ्रा गैया बेनिखायनो बेयाव थानो गोनां जायो मा होनना बुङो रिलिफ केम्प दं आरो मोनबा गामिनि थायो बेवहा सोरबा संनानै जायो माबायदि नुदों लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन जाबाय मणिपुरनि हाजो दे बे गामि बेयो गामि बे जाबाय हाइवे नुहुरनाया बे जाबाय गामि लामा हाइवे डिमापुर कल थांनाय हेलो दोस्तों कहाँ बारिश आया है आप लोग बताओ कौन सा स्टेट में नॉर्थ ईस्ट की जानना चाहते हैं मौसम विभाग तो बताया है ना बारिश आएगा आंधी तूफान आएगा मैं यहाँ से बता रहा हूँ मणिपुर में नागालैंड में बारिश है आप कहाँ से देख रहे हैं आप भी बताइए बारिश कहाँ से आ रहा है अखाया बहा फैदों लोगोफोर खोन्थादो आं नै मणिपुर नागालेण्डआव अखा हादों दिन्थिदों नै हागासिनो अखाया रेनकोट बायदि गाननांदों आङो दिनै देलाय खोन्थाहरलाय